बिनि मुङा जाबाय दाखोन। फुङावनो सिखारो नाथाय बेहा ब्रास गैजाया औवा दालायजोंनो हाथाय फुयो। बिनि मुङा जायला। सामफ्रामबो बेरायो बियो गिन्दिजोंनो। बियो जाबाय सासे गेंस्टारनि लिडार जायखौ बुङो हालमाजि। बिथाङा गामिनि लोगोफोरखौ लेंनानै लोंनाय जानायाव मुखुब बानायो। लोगोफोरनि गेजेराव जोबोद बुजिनां आरो आखल दिन्थिनो गोरों। बेनो जाहैबाय हिर'। आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच ऑफ है। कृपया माथो दाखोननि मबाइलाबो सुइच अफसो। आंलाय बे न' देरायावनो हालमाजि जानानै थाबाय थानांसिगोन नामाब्रा। लामाफ्राव लोगो मोनगोन खोमा। साइकेलखौ लाना थांथारसैलां। गोसोआ मानो दुखु जायो, गोरबोआ मानो बायफ्लेलाङो। दा बिदिनोलै मानसियानो दाखोन नङा होनबा? जानला मोनला सुखुवालां। थब सबाय आंनि जायो हालमाजियावबो थांगो हालमाजिया। माथो आसुफोरा बेयावनो दंलै। ओइ लरग'फोर, नोंसोर बेयाव थाम्फै अरजानो थादों नामा? नोंनि हालमाजिसो जोंनि वासिनाव थानाय नोंलाय मा खिनांगौ? बिदि नङाब्रा, सोंदोंसो। सिरि जाजोबखो नोंसोरलाय? ओइ फाग्लाफोर, बाजै जिग्रोद मोननाव बिबोनां सासे जा साइन्स दंफैयो। नोंसोरनाव थांनानै एलपिजिफोरखौ गरसे लोंना फैसिगोन नायथावथावनो। थौ बिदिबालाय थौ थांसै थौ सिन्था लानानै लांगैयालै थौ माथो बाजै जिग्रिनि न'आ बिराद साफालै। Bajwi Jigrwt, Bodo, selai. Oi Bajwi Jigrwt, gini lagi ya bro, Bodo. सोर टिकाफ्राव फैबाय थायो, देलायस्लामबो मोना मानोबो मोना। ओरैनोबा आंहाबो सोंथार जालायलांबाय गामि भितराव हाबा जाफैनानै जेबो देलायनोनो मोना। सोर बे बिबोनां सासे फैना थाफैनायबा आंहा सेंग्राफोरानो फैबाय थायो, जुमाय सेरेब नागिरफैबाय थायो। एकदम माने इमान डिस्टार्ब। थाब हाबा गोसो लायो, थाब हाबा जालायो, जेबोथ' रोंखायानोसै। मा जाबाय थायो, मा नागिरफैबाय थायो, मा जादों? मा नांगौ नोंसोरलाय? देलायनोबो मोना मानोबो मोना। मा नांगौ नोंसोरलाय? समायनायालाय आंहालाय जुमाय सेरेबसो नागिरनो फैदो सानदों। दङ न' सिङाव दङलिया। आरो नोंहालाय मायावथो थांनो ओंखारदों?
आं दसे गामियाव बेरायना फैनि बाजै ओइ नै नोंखौ हौवाफोरा नागिरनो फैदों आंखौसो डिस्टार्ब खालामबाय दे थायो आं बिसोरखौ मोजां सिनाखि खालामनानै थां ओइ मिथिया आङो आंहा बेरायनो थांनो नागिरदों